So लोगोफोर दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननिसिम आंनि onnai आरो sibinaikw बावहरग्रोनाय थाबाय। So दिनै जोङो भैरबकुन्दआव बेरायनो फैदों। So बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो आसा खालामदों आरो लोगोसे आंनि भिडिअखौ बा आंनि चेनेलखौ सबस्क्राइब खालामनानै होगोन आरो नोंथांमोना जेसां हायो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम आसा खालामदों आरोना। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर जोङो दायो मोनफैबाय आरोना। स' जोङो दायो जायगाफोरखौ नायगासिनो दङ। जोबोर मोजां जानानै दङ। बिबारफोराबो मोजां जानानै दङ आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअजों लोगोसे नायलांफानो हागोन। जोङो दायो बेयावहाय माखासे फट'फोर लाबाय आरो बेरायबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर आङो भैरबकुन्दआव फैया जोबोर गोबाव जाबायमोन आरोना। दिनैसो बेरायफैनाय जादों मादैमोनजोंहाय। बेनिखायनो जायगाफोरा सोलायनानै थाजोब्बाय आरोना, सोलायना थानाय नुफैबाय आरोना। लोगोफोर दिनैयो सानडे आरोना, बेनिखाय जोङो बेलासे बेरायनो होननानै फैबाय। ओमफ्राय गोबां मानसिफोर जादों आरोना, सानडेखाय बिराद मानसिफोर बेरायनो फैदों। बहुत मानसिफोर जादों आरोना, बिथिंबो बैथिंबो जेथिंबो बिराद मानसि बेरायफैदों। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन आरोना। जोबोद मोजां जानानै दङ जायगाफोरा, बेरायथावना जानानै दङ आरोना, फट' लाथावना जानानै दङ। लोगोफोर जोङो दायो न'आव थांफिनबाय आरोना, न'आव थांफिनगासिनो दङ। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मारै मोनखो कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना। आरो आंनि भिडिअखौ जायफ्रा नायदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन आंनि चेनेलखौ। लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला शेयार आरो लाइक खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय।